हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरफिननाय थाबाय लोगोसे हेपि इन्डिपेन्डेन्स डे बयनिसिमबो दिनै 15 आगस्ट भारत उदांस्रि सान हेपि इन्डिपेन्डेन्स डे लोगोफोर नोंथांमोना बयबो मिथिखागौ दा 15 आगस्ट भारत उदांस्रि साननि सोमोन्दै आङो एसे जा हायो फिसाब्लाबो ससेब्लाबो माने आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों दा नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो बबेयावबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा होगोनखौ आङो आसा खालामबाय अब्ला नोंथांमोना खोनासंलांदो दिनै 15 आगस्ट नोंथांमोना बयबो मिथिखासिगौ जोंनि भारत हादरनि 78 बोसोरारि उदांस्रि सान दिनैनि दिनावनो 1947 मायथाइनि 15 आगस्टआव 15 आगस्टआव भारतआ इंराजफोरनि माने 200 बोसोर गोलाव सम सासननिफ्राय उदांस्रि मोनदोंमोन नोंथांमोनाथ' मिथिखागौ लोगोफोर ओमफ्राय उदांस्रिखौ मोननो थाखाय भारत हादरनि रोजा रोजा बिर जोहोलावफोरा गावनि बेसेन गोनां जिउखौ खोमाबोदोंमोन बा जिउ बावबोदोंमोन ओमफ्राय लोगोफोर जेब्ला उदांस्रि मोनजेनो बे समनिफ्रायनो बे साननिफ्रायनो भारतनि दाब दाब जायगायाव भारत नाङैनो उदांस्रि सानखौ फालिबोगासिनो दङ बा फालिबोदों लोगोफोर ओमफ्राय जेरै स्कुल कलेज आरो सरकारि अफिस बेनि अनगायैबो डिफेन्सनि मोनफ्रोमबो इउनिटआवनो माने गाजा गोमजायै फुङाव उदांस्रिनि फिरफिला दिखोनायजों लोगोसे उदांस्रि पेरेडबो खालामो लोगोफोर नोंथांमोनाबोथ' बयबो मिथिखासिगौ दिनै जा आं एसे मिथिबाय बुजिनाय बेफोरखौनो आङो दा नोंथांमोनजों शेयार खालामबाय ओमफ्राय लोगोफोर दिनैनि दिनावनो आंबो शेयार खालामनो सानदों माखौ होननानै बुङोब्ला आंबो सासे फौजिनि वाइफसो नोंथांमोननि सिगाङावथ' आं खिथायाखैमोन नङा होनबा आंनि हासबेन्डआ मा मावो बबेयाव थायो बेफोरखौ आङो खिथानाय जायाखैमोन ओमफ्राय दिनै इन्डिपेन्डेन्स डे लोगोफोर ओमफ्राय दा आं आंनि हासबेन्डखौ खिथाबाय आंनि हासबेन्डआ सासे फौजि आं सासे फौजिनि वाइफ आरोना लोगोफोर बेजोंनो लोगोसे खोन्थाबावनो सानदों दिनै आंनि फिसाया गावनि स्कुलावहाय माने फौजिनि ड्रेसावहाय पार्टिसिपेट खालामगोन आरो फौजिनि ड्रेस गाननानै पार्टिसिपेट खालामगोन ओमफ्राय बेनि बेलायावनो फैबाय आरोना आंनि हासबेन्डनि सोमोन्दै नोंसोरनो खिन्थानाया आरो दा माने बिफानि इउनिफर्मखौनो फिसा खालामनानै होबाय आरोना ओमफ्राय दा दसे उनाव दिन्थिगोन फिसालायाबो दा रेडि जागासिनो दङ स्कुलाव थांनो आंनि फिसालाया दा रिलेटिभ पाब्लिक स्कुल क'क्राझाराव फरायो लोगोफोर दिनै इन्डिपेन्डेन्स डेनि सोमोन्दै आङो ससेब्लाबो खिन्थाबाय जाबा दाजा नङा होमबा लोगोफोर गोरोन्थिफोर जादोंब्ला माफ खालामदो निमाहा होदो लोगोफोर नै आंना फिसालाया रेडि जाबाय आरोना दे बुं हेपि इन्डिपेन्डेन्स डे दे हेल' फ्रेन्ड्स हेपि इन्डिपेन्डेन्स डे दा रेडि जाबाय नै ओमफ्राय स्कुलाव माबायदि पार्टिसिपेट खालामगोन दे खिथादो डान्स ओंखायनोथ' बोरै दे एसे खिथादो दे फार्स्टआव जोंनि कमान्डारा बुंगोन कि आप इस मिशन के लिए तैयार है ओमफ्राय जोङो ओरै खालामनानै बुंनांगौ औ येस सार बिनिफ्राय मोसानाय दे मोसानाया बोरै बोरै एसे स्टेपखौ खिथादो दे ओमफ्राय आरो खिथाबावदो एसे मिउजिकआथ' गैला एसे खिथाबावदो ना नायनो लुगैयो नालाय दे गोसोखांनानै खिथादो दे नोंथांमोनाथ' दा आंनि फिसालाखौ फौजि ड्रेसाव नुबाय नङा होमबा लोगोफोर दा आंना फिसालायाबो थांबाय ओमफ्राय अब्ला दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनखो नोंथांमोना कमेन्ट खालामहरदो ससेब्लाबो जाबा दाजा नोंथांमोननि सिगाङाव भिडिअनि गेजेरजों शेयार खालामबाय जिहेतु दिनै हेपि इन्डिपेन्डेन्स डे लोगोफोर दिनै आङो एसे देलायदों आरोना बिराद देलायब्रेनाय मोनबाय लिपस्टिक आरो खेरा गानदों आरो माने गानफेराबा बोरैबा आलादा आलादा नुयोना महरखौ लोगोफोर नोंथांमोना माबायदि नुदों दिनै आङो खेरा गानदों अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय बयनिसिमबो लोगोफोर गोजोननाय थाबाय जय हिन्द अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय आरो नेक्स्ट भिडिअ नेनानै थादोलाय बाय बाय बयनिसिमबो